बेखौ गाज्रि मोननाय मोजां मोननायनिथ' खोथा गैला हेलौ लोगोफोर जों नै मोनसे जायगायाव दंफैयो देउरि ट्राइबनि मोनसे मिटिं आरोना माबायदि जागोनथाय मिटिंखौ जों जेबो नलेजबो गैया खिन्थु माबाबो गैया मा होनो बेखौ प्रग्रामबो गैया जायखिया खोनानायखाय फैदों माबायदि बानायो जों मिथिथ'आ आरोना दायो जों फारसेनिफ्राय देखायलांबाय थागोन दायो फोरमायलांबाय थादों फार्स्ट आं गेटखौ खनसे नोंसोरनो रिभिउ देखायनोसै आरोना नैबेनो गेटआ गेटखौ खिन्थु बहुत मोजां बानायदों गावसोरनि ट्रेडिसनेल गेट नायलांबाय खनसे थ' गेटआ बेनो बिराद मोजां बानायदों गावसोरनि ट्रेडिसनेल मा होनानै बानायनो थाखाय माबा दङ ओरैजाय जोंनि बर'आवबा मा होनो बेखौ माइ जावग्रा ओमफ्राय औवानि बानायनाय आरोना बिराद डिजाइन बानायनाय औवानिनो सिङाव देखायलांसै लासैनो हाबलांनानै देउरिफोरनि मिटिं मा नाम होनो जेबो नलेज गैया खिन्थु ओरैनो फैदों आरोना जेबो प्रग्रामबो नुवाखै माबा नुवाखै जायखिया फैबायल' थ' जोङो नायलांबाय थानोसै माबायदि बानायदों मानसि बहुत खम खिन्थु दिनै फार्स्ट टाइम नालाय गैयानो ओरैनो गामियावबो फिसाखा नालाय दा जेबो गैथ'आ आरोना दा बेसे मानसि जागोनथाय दाहायनि दसे नायबावनायसै जायखिया फैग्रोदोंल' जोङो ना फारसेनिफ्राय जोङो बिसिनि माबाखौ देखायलांबाय थानोसै आरोना मेन साइनासालिया नैबेनो आरोना नै मिटिंनि गावसिनि साइनासालिनि नामखौ 18 जयराम फेस्टिभेलनि माबा मा होननाय जाखोथाय असमियावबो लिरनाय दङ अष्टद केन्द्रीय जयदाम उत्सव 2024 लिरनाय दङ खिन्थु मा होननाय जायोथाय जों मिथिला जायखिया नायदो जाय मिथियो मिथिग्राफ्रा मिथिसिगोन आरोना जोंनावथ' जेबो नलेज गैया जाहैबाय सिदा एकदम खालि दिनै फार्स्टखाय गैथ'वा मानसिफ्रा मेन माबायाबो गैथ'आ आरोना बेयाव मानसिखौथ' खोमसि जाना दं जेबो माबाथ'वाखै ओरै गारिया एकदम दङ खिन्थु ओमफ्राय ओरैजाय गावसिनि ट्रेडिसनेल न' दङ ओरैजायबो न' दङ ओमफ्राय बेयाव माबा बायदिसिना दङ आरोना थ' आं फारसेनिफ्राय लारि देखायलांबाय थागोन आरोना नायलांबाय था बयबो देउरि हिन्जावफोर लोगो मोनबायलै नै Suina. Nैबाव मोनसे न' दं आरोना नै बाख्रि थांबाथां जोंनिबाथ' बाख्रिसो खिन्थु मानसि दङ नैबाव माबा खुंखां मा गाबदोंथाय जानाय लोंनाय सोलिदों नामा सिङाव खिन्थु दर बोखांनायखिनि गावसिनि जाथिनि मा बुस्थुथाय बेखौ मिथिगौ आरोना ओमफ्राय बेबो मोनसे गावसिनि ट्रेडिसनेलनि न' आरोना बेबो मानसिफोर दं गाखोनानै सानैसो खनसे देखायनोसै फुरा न'खौनो बानायदों नामा बिसोरलाय टेम्परारि न' आरोना इयो ओमफ्राय नैबेखौसो आसुरित मोनबाय आं नै बेसेबांबा गिदिर सेन खिन्थु इयो नै हाबबाथाय ओंखारनो हानाय नङा नै मानसि साग्रासो नामा बियो सानाव मा मोजां नुयोमोन खिन्थु नै हरखाय बारा मोजां नंदिया हाबग्रायाबो नै एकदम नैबेजों हाबलांनांगौ नै सेन बेजों हाबबाथाय खखाजों सेम आरो माने एखेबारे आसुरित बुस्थु नै गावसोरनि सेन बानायदों आरोना बे सेना बिराद गिदिर सानावबा मोजां नुगोन खिन्थु नै अयथासार गिदिर हाबबाथाय ओंखारनो लामा गैया खिन्थु एकदम सेनजों एखे आं बे सेननि माबाखौ खनसे नोंसोर फारसेनिफ्राय देखायनोसै आरोना नायलाय खनसे मोनाखै एसे मोजां नुवाखै खिन्थु बारा सानावबा मोजां नुगोन लामाया बिराद बबेजों मिथिगौ नै बेजों हाबलांनानै बैजोंसो गाखोहैनांगौ नै ना खखा बायदि ओरै हाबबाथाय खिन्थु ओंखारनायनि बारा चान्स गैया ओंखारनाय बारा सुबिदा गैया खिन्थु
ini arena. Ini gausini jausan. Ini dukkan dong lah फिसा nih. Lain. Mau betul ki mangso itu berarti? Gauri. Mau betul nih. Hal lenga. Gimana itu ektat? Ektat 100 taka, itu 150 taka. Itu 100 taka. Aru itu? Itu 300 taka. 300 taka. Boria mana ini kintu? 100 taka nih, nah, 150 taka untuk asli? Itu 150 taka boleh itu. Itu 150 taka. Boria kabel बहुत ভালো হবে কিন্তু দেই না আর একটু ফ্রাই করাও আছে ইফালে Itu ছাগলি মাংস না এটা ছাগলি পেটো ছাগলি ওমা গরুমা ভিতর আচ্ছা ঠিক আছে দেউরি না ছাগলি মাংস না এটা আচ্ছা ঠিক আছে 500 400 제로번에 할랭가 로 빨리 Bakia. Hale kau kira kau? Digai. কিনা একটা কিমান হয় এটা বাইদেউ 1 কিমান? 100 টাকা ঠিক আছে বহুত বড়িয়া 4 5 6 পার পিস 10 টাকা 10 টাকা হ'ব ঠিক আছে কোনিবা যদি খাব বিচাৰে চাওক খাব পাৰে পার পিস 10 টাকা মানে আজি পা হৈছে না স্টার্ট আৰু কেদিনে আছে দুদিন আছে আজি আচ্ছা কোনিবা যদি আহিব বিচাৰে আহি মানে খাই বই মস্তি কৰি যাব পাৰে হয়নে না বাইদেউ ঠিক আছে বাই আৰু ইফালে আছে সব একে নেকি 100 টাকাই নেকি এইটো ঘৰটো লোকেল ইয়াতে না আপোনাৰ বঢ়িয়া ফুৰিছে দেই কিন্তু ইয়াতে কি আছে আৰু नै खोन्थानो मोनाबाबो खोन्थाबायलां मा बुस्थु मोनथाय बियो ঠিক আছে হয়ে যাব তো लोगोफोर आं नैबे मिथिङाव मोनसे बुस्थुखौ नटिस खालामबाय आरो एकदम बेखौ गाज्रि मोननाय मोजां मोननायनिथ' खोथा गैला सोरबा रिसार्चनि मानसि सोरबा बुजिबाबो आं बुंसै आरोना नैबे गुथै नुनाय नैबे न'फोरा दखान लारि दं आरो बैनिफ्राय दंजोबो ना बे गासिबो जेबो दखान नङा बे हटेल गोजा ओमफ्राय बे हटेलाव मा मोनो मिथिगौ ना जों दानि देखायबोनाया अमा बेदर जौ खालि बेखौल' मोनो आरोना थ' मोनसे एथ' गिदिर बाजेट मिटिं बानायनानै थ' बेयाव जुदि एथ' गिदिर मिटिङाव नों जुदि जौ बेदर ओमफ्राय माखासेफ्राबो लोंनानै थुंथां गोजा गावसिनि ट्राइबनि मानसिफोरा सोरबा माखासे फ्राय मानसिफोरानो आरोना ओमफ्राय माखासे सेंग्राफोरखौबो एकदम गाज्रि भाषा होनो दानि इयाव एसे खोनादोंमोन आङो थ' बिदिबा मा जागोन आरोना एथ' बाजेटनि नों मिटिं बानायनायनि उनाव गासिबो जुदि बिदि लोंनानै थुंथां दखानाबो जुदि गासिबो अमा बेदरनि लोंनाय गोजाबा जुदि मा जागोन आरोना थ' बेनो आं बारा मोजां मोनाखिसै बे मोनसे आइटेमखौ बाखिथ' गासिबो थिगानो दङ ओरै गासिबो साजायनाय माने गासिबो थिगानो दं थ' आरो नैबे दखाना एसे जुदि सोलायोबाना जौ बेदरनि अनगायै जुदि गावसिनि ट्राइबनि जुदि गस्ला गावसिनि दख'ना जुदि मोननायनि जुदि दखान जायोमोनब्लाना थ' एसेब्लाबो मोजांमोन आरोना थ' बिसिना बेखौ आं बारा मोजां मोनाखिसै आरोना बेखिनियानो थ' आं गिदिं रावनावबो जाथावथाव लोंथावथ' मोनाखिसै जोंनि आदा दङ नै जोंहा आदाया दखान होदों आरोना बेनावनो साहा लोंसै जोंहा नै थ' आदायाबो साहा बानायाखैमोन रावबो लोंग्रायानो गैया नालाय बेखौ बानायनो थिनबाय आं बेलेगथ' आइटेम गैखाया नालाय साहा लोंग्रा ओंखायनो आदाखौनो बानायनो होबाय आरो थ' आदा नै ना एवगासिनो मा ना बेलाय माबा कस आচ্ছা